हाबाफारिखौ मावनो थाखाय आङो जोंनि सोलोंसालि नखरनिफ्राय थिखानानै दोनदों जोंनि मानगोनां गोरों सारखौ आङो बिथोनखौ होनो खावलायदों। लोगोसे बे सानजों लोब्बा लाखिनानै सारखौ फंनैसो बुंथिनो थाखाय गुरै खावलायग्रोनाय जाबाय। दा आङो गिबियावनो बिथोनखौ होनो थाखाय गुरै खावलायग्रोबाय। जों साबधानाव दंखायो। आं स्ल'गान होगोन बयबो बर' राव होनबाथाय एसे गेवलांथों, बर' बिजों थांनानै थाथों, बर'फ्रा देरहाथों। Salute up. बर' राव, बर' राव, बर' बिजों, बर' बिजों, बर'सा, बर'सा। साबायखर थाबाय मानगोनां गोरों सानैसिम आरो जोंनि गासै नुजाथिफैनो हानाय मानगोनां सार, मेडाम, मिस मोननिसिम आरो जोंनि अनजालि सोलोंसा बिथांमोननिसिम आङो सारखौ दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बुंथिनो थाखाय गुरै खावलायबाय।